ओइ नारखो नारखो, फा न'आव दंना गैया जाखोब्रा? दाबो सिखाराखै नामालै? सानानो बेसेबा गोजौ जाबाय। ओंखारबो माबार ओंखारबो। सोर गाबज्रिबाय थाखोब्रा? आया, दासो उन्दुदोंमोन, दानो स्रां जाबाय माथो। माला माला सोरांखोलै, फात्ता मोनलायलायाखै आं। ए नारखो, ओंखारबो माबार। रलै थांगौ, बेरे फुंजानि मा मोनफैखोलै, दिगदार मोनोलां। मा साम', मा जाखो? मानोथो बेरे फुंजानि नुजाफैखो? गावहानो लिंहरबाय मैया हाग्रायाव दिंखिया खाहैनो होननानै, फुङावनो फै होननायखाय फैबाय आं। लिंहरग्रायानो बावबाय अब्ला। माब्ला लिंहरामोनलै आंलाय? गोसोआव फैथाराखै माथो। माला लिंहरगोन नोंखौलाय आंलाय? नुबायना नुबाय आखला, लिंहरबा लिंहरनानै दानिया बिदिसो बुंबावबाय। आरो नों लिंहरनायखायनोथ' दावरा दावरि फैथारदों। आरो नों बुंदों लिंहराखै, लिंहरामोनब्ला मा दरखारमोनलै फैनो? गोसोआव फैथाराखै माथो, माब्लाथो बेखौ लिंहरनायमोन आं। लिंहरनोबो हागौलै, नङाब्ला साम'आ मानो एथ'ग्राब बेरे फुंजानि फैनो? दिंखिया जायैयाबो गोबावानो जाबाय, नागिरनोनो थांनोसैलै। औ साम' गोसोआव फैबाय, लिंहरदोंमोनथ' आरो। दासो गोसोआव फैबाय नारखो बुदां। थां माबार माबार जलंगाखौ लानानै फै। नों बेयावनो थाथ', आं दानो फैगासिनो। थदो साम', थांनोसै, थाबनो फैफिनगोलै। फैनानै दिंखियाखौ संनानै जानांगोनबो। दानिया नारखो आरो साम'आ हाग्रा फारसे थांबाय थानायसै। आं माब्लाथो साम'खौ दिंखिया खानो लिंहरनायमोनलै, गोसोआव फैथाराखै माथो। एथ'ग्राब बावग्रा जाबाय नामालै आं? मैयाथ' सानसे मानि न'आवसो दंबाय थायोमोन आं। दाख्लैबो गांगुनाव हाजिरा मावबाय थादोंमोन। साम'खौथ' आं सप्तासे जाबाय खोमा लोगो मोनैया, बिरदावनि हाबा खालिनो लोगो मोननाय। बिदिब्ला माब्ला बिदि बुंखो आं? बेनावनो सोंनि र'। ओइ साम', जों बिरदावनि हाबायावसो। आया, बबेयाव थांखो बेलाय? साम', ओइ साम', दसेनो बबाव थांब्रबखो बेलाय? साम' फैदोलै, थाखुमालायनाय गेलेनायसो मोनबाय नामा? ए दाबो फैयासै माथो। होद, नों थादोलै, आं थांफिननोसै न'आव। सोर दं बेयाव? सोर दं? सिगाङाव नुजाफै, मा थाखुमानानै मिनिबाय थादों? बे साम'आबो बबेयाव थांना थाहैखोथाय? साम'खौ नागिरदों बाबु। साम'आ मालाय न'आव गुदुं गुदुं कम्बल जोमनानै उन्दुना दं। आयौ आयौ, बुटसो ओंखारबाय माथोलै। साम', नों माब्लानिफ्राय मोदाय जाखो? बाबु, नों बाथ्राखौ बुजियाखै। आं साम'नि महर लाथ'दोंमोन नोंखौ बेयाव लाबोनो। आंनि सोलोआ खामानि होबायथ'। बेनिखायनोथ' माला लिंहरनायमोन गोसोआव फैयाखैमोन। आंखौलाय मानो लाबोदों बेयावलाय? आदसा, नों आंखौ नुनानै गिनाय मोनाखै नामा? नोंखौ नुनानै मिनिजों ओंखारदों। आलु गेसावाबो नोंनिफ्राय साबसिन खोमा। नोंखौ नुनानै जोनोम जागोदान गथ'आबो गिनाय नङा खोमा। जाबाय जाबाय, रायजोफोरनि सिगाङाव आंखौ जोबोर लाजि फोनांबाय नों। होमबालाय बुंदो, आंखौ मानो थगायना लाबोनाय बेयाव? आं नोंखौ बेयाव आंनि मोनसे खामानि मावनोसो लाबोदों। नै मावगोन आं नोंनि खामानि, खारनोसैसो आं बिनिफ्राय। जाम्बा, नों अबाव खानानै गगोन? आंनि खामानिखौ मावथारनांगोन नों। होद मावालै आं, आंखौ थांनो होदो। मावदोब्रा अननानै, नोंनि आथिं हमबाय आं। आंनि खामानिखौ मावनानै होदोब्रा मानसि फंबाय। नै आथिं हमालासेनो खुलुमबाय आं। मा मानसि फंबाय? गोरा बुं गोरा। औ जागोन दे गोरा, आंनि खामानि मोनसे मावनानै होदोब्रा गोरा। आंनि खामानिखौ खालि नोंथाङाल' मावनो हागोन गोरा। दे जागोन दे जागोन, दुखु दाजासै। एसेबां बुंबाय जेब्ला मावनानै होनोसां। ओमफ्राय नोंनि खामानिखौ मावब्ला आं मा मोनगोन? नोंथांनो गोबां सना रुफा होगोन आं गोरा। नै दानो एसे लाखादो, खामानि जाब्लाथाय आरो मोनबावगोन। बिगुरा होमादोंसो माथो, आसलि ना नखलिब्रा बेलाय? अन्थायावनो गाब फुननानै होआखैथ'? आसलिलै गोरा, आं नखलि होआब्रा। नंगौना? दे नों ब्रा ब्रा होनथारबायबा लानोसै आं। आरो माखासेखौ उनाव लागोन आं। आंखौ थगायनो दासानखा, अजा गोरोंखा आं। ओरैबायदि मोन्थोर फरायगोन जायगायावनो गांलाब बेलथायना थागोन। बेनिखायनो आंखौ थगायनो दासानखा। दे दानिया बुंदो, मा खामानि मावनांगौ नोंनि? बेयाव बुङा, गिबियाव जोंनि जायगायाव थांग्रोनि, बिनि उनाव बुंगोन आं। आया, मा जायगायाव लाबोखोलै नों आंखौ? मा गोमोथाव जायगा जाखो बेलाय? बे जायगानि मुंखौ अख्रांफुरि बुङो। बेनो आंनि न'आ। बे अख्रांफुरि रायजोआवनो आं थायो। दे होमबालाय, दानिया बुंदो नोंनि मा खामानि मावनांगौ। गिबियाव आंनि मुंखौ मिथिग्रोदो। आंनि मुङा जाबाय हालदिराम। आं नोंथांखौ बेयाव आंनि गोमानाय गामसाखौ नागिरनोसो लाबोदों। हाबाब, नों आंखौ गामसा गोमानायखौसो नागिरनो बेयाव लाबोदों आरो नों गामसा आन्थाखौनो नागिरना लानो रोङासै आरो माथो नोंनाव महर सोलायनो हानाय, बिरनो हानाय गोहो दं। अब्लालाय बे गामसा गोमानायखौलाय मानो नागिरनो हायासै? बे गामसाया साधारन गामसा नङा, जादुनि गामसासो। बे गामसाया खेबसे गोमाबा मोनफिननो जोबोर गोब्राब। गोबां नाजानायनि उनावसो मोनफिननो हायो। एखनब्ला मोनाबो जानो हागौ। दे, बे गामसाया गोमाबाय गोमाबाय, मानो नागिरबावनांगौ जाखो? थद, आंखौ दोनहैफिनदो। नङालै, बे गामसाया आंनि नङा, आंनि आबौनिसो। बे बोराया गावनि गामसाया गोमाबाय होननानै मिथिब्ला आंखौ दाननानै खावनै खालामगोन। दायो बोराया बेरायनो थांदों। बिनि फैनायनि सिगाङाव गामसाखौ नागिरनो नांगोन। अ, बाथ्राया अब्ला बिदिसो। आदसा, नों आंनो बुंलाय दे, आं बे गोमानाय गामसाखौ माबोरै नागिरनो हागोन? जों 3 न'आव हाबनांगोन। बे 3 न'आव माला मोनसे मोनसे मोनगोन। बे मोननाय 3 मालाखौ सासे बोराय मानसिनो होनांगोन। अब्ला बे बोराय मानसिया बुंगोन जोंनि गामसाया बबेयाव दं। बे खामानिखौलाय माथो नों हारसिं मावनो हायो? हायालै गोरा, बे रायजोनि गासैजोंनो आंहा नांलाय खमलाय जाजोबनाय। आं माला बिहैबा होनाय नङा, बेनिखायनो नोंथांखौ लाबोबाय। नोंथांखौ जाम्बा नुखायो, थाबनो हरगोन मालाखौ नोंथाङा बिहैबा। आंखौसो जाम्बा बायदि नुबावबायनो। मावजानाय नङालै खामानिया। ए गोरा, गोरोन्थि जाबाय, निमाहा होदो। बाथो नोंनि निमाहा बिनाय। आंनो न'से हाबगासेयाव मोनसे सना नांगोन आरो गासै खामानिया जाजोबबा बाक्सु मोनसे नांगोन। नङाब्ला मावहांबो मावा नोंनि खामानिखौ। नोंथाङा जिंगासिनो नाङा गोरा, नोंथाङा बुंनाय बादिनो जागोन। थौ, दानिया सोरहानाव हाबहैग्रोनांगौ खिन्थादो। हालदिरामा नारखोखौ लानानै थांनायसै आरो मालाखौ माबोरै बिनांगौ नारखोनो फोरोंना होनायसै। न'नि मालिक, ओइ न'नि मालिक, दंना गैया जाखोब्रा? फैलाय फैलाय। ए राजा, नोंनि आइ आफाया बोरो? लिंहरलाय। आंनि आइया गैयालै, आफायासो दं। र' लिंहरनां। आफा, ओइ आफा, फैलाय फै, नै सोरबा मानसि फैदों। सोर मानसि फैखोलै जोंनि न'आवलाय? बोरो बहाथो मानसि फैदों? बैलाय नुवाखै, गावनि खाथियावनो दंथारो। खुलुमबाय गेदेमा, आं बेयाव नायखां मालासो लांनो फैदोंमोन। गोख्रै हरदो दे गेदेमा। आफा, बे मानसिखौ जोबोर गोथाव नुबायलै आं। बे मानसिखौ था गान्दाजों गोथावनो संनानै जानोसै नामा? होद बाबा, बिदि बुंनो हामा। बियो जोंनि आलासिसो, आलासिखौ जानो मोना। आफा, बेखौनो जाथारगोनलै, जि गोथाव जाखागोन बायदि मोनबाय आं। आफा, थांगोनजों सिखाजों लायदो। नों गोदानो बादोंब्ला आंनो गोदानोसै। इस बाबा, हामालै हामा, दा मै बेदर लाबोगोन आं, आलासिखौ जानो हामा। जागोना जायालै बिसोरजों? रायखस गथ'खाय जा मोनो बेखौनो जानो नागिरमारोलै। गेदेमा, मालाखौ गोख्रै हरदो, आंना लोगोआ नेबाय दं। होद आफा, बेदर मोनजायाब्ला मालाखौ हरनो मोनालै। हामालै हामा बाबा, नों गाज्रि मोननो नाङा दै, गथ' नालाय एसेबो बुजिथारा। औ औ, आं बुजिखायो। आया गोरा, मा जाखो? आखाइखौसो दानस'ना लाखिबाय माथो। मा खाथ्रा गथ'मोन बेलाय, बेदर जानो आंनि आखाइखौसो लाखिबाय। दानिया आं खिखांना माबोरै? गोरा, नोंनो आं मोनसे बाथ्रा खिन्थानो बावदों। मालाखौ लायोब्ला बिसोरनो माबा खामानि मावनानै होबोनांगौ, नङाब्ला माबा जिराद होबोनांगौ। नोंथांनि आखाइखौ बिनिखायनो दानस'ना लाखिबाय खोमा। जोबोद थाबनो खिन्थाबायलै नों हालदिराम, आरो मा खिन्थानांगौ खिन्थाखादो। हे इसोर, आरोबाव मा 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 दानस' जाबावो। अबयसे आखाइ दानस' जानानैबो थै गवाखै, सानायबो मोनाखै। नोंथाङा जेबो मोनदांनाय नङा। नोंथाङा आंनि थाखाय बिदि बलिदान होबाय, आं जोबोर दुखु मोनबाय। नंगौना? माथो नोंखौ दुखु जानाय बायदिखौ नुवाखै। मा जाल्लायाव गोग्लैखो आं? अराय सम दानिया बिदिनो थानो नांसिगोन। नै गोरा, नोंथांनि सनाया। आखाइ गैयैखौ नुवाखै? खुगाजों लानांगौ नामा? सिफियाव सोनानै हो। ए निमाहा होदो, सोनानै होनोसै दे। हालदिरामा दानिया नारखोखौ नैथि न'खराव लानानै थांनायसै। नोंनो नायखां मालाखौ नांगौ बिदिब्ला, मालाखौ नांगौब्ला आंनि मोनसे खामानि मावनानै होनांगोन। ए धरम, बोरैयाबा मा खामानि मावनोबा होसोलै। नोंथाङा जा खामानि थिनगोन बेखौनो मावगोन। बुंदो दे, मा खामानि मावनानै होनांगौ नोंथांनि? बै दंफां गिदिरखौ नुदों, बिनि खाथियाव मैसो मासेखौ नुदों। बे मैसोआ आंनि, बेखौ खानानै लानानै फैथां। माबोरै खानानै लाबोनांगौ आखायानो गैया माथो आंनि। होनबाथ' नों खानानै लाबोनो हानाय नङा। थां होनबालाय लिंनानै लानानै फै। बिनि मुङा नेवलाय। मा नेवलाय? मैसोखौ मैसो होनालासेनो नेवलाय मुं दोनो मा फाग्ला फाग्लालै। बिनि सिगाङाव मैसो बुंनाङा, बियो गाज्रि मोनो। थां थां, दानिया लानानै फैदो। बे मैसोआलाय मा बाथ्रा बुजिनोलै, बिलाइ एसे जाहोना थगायना लाना फैनि र'। नै नै मैसो बोराय, बेखौ जानोबा फै आंजों। नै नै गोथावथार बे बिलाइआ, जानोबा फै आंजों। ए मा लरेटबो मावालै बेलाय, फैदो जाफैदो बे बिलाइखौ। जाम्बा लरग', नोरसिं बिलाइखौ जागोन नामा आं? आंहा गांसो गोरलै जागासिनो, थां बिनिफ्राय। आया, मैसोआवबो रायलायनो रोंलायलायो माथो, मा मैया मैयालै। माथो नंदों, आंखौ मैसो बुंनो नाङालै, आंनि मुङा नेवलायसो। नुनायावनो लरग' नुखायो, मानो फैदों बेयावलाय? फैदो, नोंनि बिगुमाया लिंहरबाय, न'आव थांनोसै फैदो। थाङा माथो आं, आंहा जानायानो जोबाखै, थां बिनिफ्राय, आंखौ डिस्टार्ब होनाङा। ए बे मैसोआ मा मोनदोंलै आंजों, आथिं आखाइ खानानै बस्था बायदि खानानै लाङोलै बाराबा। आखायानो गैया, माजों खागोन आंखौलाय? मा जाम्बा जाम्बा बुङोलै। नै नै खादो आंखौ, आं गसंनो हाबाय दे, खाफैदो। ए बे मैसोआ बेखौ बिदि हमनो हानाय नङा, खायदा बोराय बाहायनांगोन। दे नोंखौथ' आं खानो हाला, नाथाय नों आंजों मोनसे बादि नांगोन नामा? आं नाङालै बादि सादि, आंहा गांसो जानांगौ, थां थां। आं लाजिनाय मोनबायलै, आंखौ गिबाय नों, आंजोंनो जेनजानो गिबाय नामा? दे गिबायबालाय आं थांनोसै। मा गिनोलै आं, गियाखैलै रावखौबो। दे दे बादायलायनि दे, सोर देरहायो नायगोनथ'। बै बिफां गिदिरखौ नुदों नों, बिथिंजाय खार। नों बै बिफां मोनहैनायनि सिगाङावनो नोंनि बिखुङाव गाखोनो हाब्ला नों आंजों थांफानो नांगोन, हायाब्ला थांफानो नांला, जागोनथ'? जागोन दे, बेखौलाय आंनो देरहाखागोन माथो। दे जागायनोसै होनबालाय। सयथिबो दाबा बोराया मा खाख्लाबना लाखिगोनलै, सयथिबो मानो फैफ्लांखोब्रा आंलाय बेयावलाय। आया गोरा, नों बोरायनि थिननायखौ मावनो हायासै नामा? खोमा खानाय दाननानै लाखिजोब्बाय माथो, माथो खामानि मावनो होदोंमोन? मैसो मासे खानो होदोंमोन, बेखौनो हायासै। आंनि खोमा खानाय हास'ना लाखिजोब्बाय, आंखौ लान्थाव खालामना थिनहरबाय। मा जाबावगोन, माबोरै गामियाव थांबावगोन आं? गोरा, दानिया आरो जोबथा खेब न'आव हाबहैबावनोसै, बिनिफ्राय जाबाय। आरे आरे, सोर नों? माबोरै दं दं हाबबोखो न' सिङाव? बायजोनिफ्राय गाबज्रिनो हाया नामा? आंखौ निमाहा होदो, आंनो नायखां मालाखौ हरदो गेदेमा। नायखां मालाखौ ओरैनो मोनो नामा? मालाखौ नांगौबा आंनि खामानि मावनांगोन, आं जा बुङो बेखौनो खालामनांगोन। दे नोंथाङा बुंदोल' मा खामानि मावनांगौ, जायखिजाया खामानिबाबो मावगोन आं। नोंखौलाय मा खामानि थिनबावनो, आखायाबो गैला, खोमाखौबो हास'ना लाखिजाबाय, खानायखौबो सिनानै होजाबाय, मा जाबावगोन? नोंलाय मा खामानि मावनो हाबावगोन? नों खामानि मावनो नांला, नों आंनि माखासे सोंनायनि फिननायखौल' होदो। दे होमबालाय सोंदो। दे आंनो बुंलाय, मोसौनि मोनबेसे आथिं थायो? मोनब्रै थायो। मा गोरलै सोंदों, एसे गोरा सों। होमबा आरो मोनसे सोंबावनोसै, नाथुरनि बिफाया दैमायाव दुगैनो थांदोंमोन, बेयावनो नाथुरनि बिफाया अन्थायाव गाद्लिना गांलाब गोग्लैबाय, अब्ला बुंदो नाथुरनि बिहामजोनि मुङा मा? मा मा सोङोब्रा आं मिथियालै, आंनि मा हाख्लाबना लाखिदो। नंमारगौना? हगारदोलै हगारदो, मा गोदोनाखौ दानस'नो नागिरखो? गावहानो बुंबाय मा नांगौ लाखि, आंनो खर'खौ नांगौ, दानस'ना लाखिनोसै आरो। हाबाब, गोदोनाखौ दानस'बा थैथारगोनसो माथो। आंनि सना रुफा लाजोब, आंखौ थांनो होदो, आंनो जेबो माला साला नांलालै, सयथिबो आंखौ थांनो होदो। नांला होनबा गगोन नामा? नै दानस'नोसै खर'खौ। सिमांसोमोन, आखाया दं, खानाया दं, खोमायाबो दं। धन्यबादलै भगबान, धन्यबाद। आयु मा गिलु बालु सिमां जाखोब्रा, आयु। ओइ नारखो नारखो, फा न'आव दंना गैया जाखोब्रा? दाबो सिखाराखै नामालै? सोर फैखोब्रा एथ' बेरे फुंजानि? बेथ' सिमांनि बादिसो जादों माथो। सिमाङावबोथ' साम'आ आंखौ बिदिनो लिंफैदोंमोन, जलंगाखौबो एखे लादों, गाननायफ्राबो एखे गोजा। बिदिब्ला बे साम' नङा आरोना, जानो गोनांखौ आं सिमाङावनो नुखाबायमोन। आरो बबाव थांनो साम' एथ' बेरे फुंजानि? फुङावनो फै होननायखाय फैबाय आं, लिंहरग्रायानो बावबाय अब्ला। ए सिमांनि बादि बुंथारदों माथो, बेयो आंखौ थगायना लांनो नागिरदों आरोना। एबार आं थगायजाया, बिनिफ्राय खारनांसिगोन। नों आंखौ एबार थगायनो हाया, नै खारसै आंहा। ए मा जालाबायखो बिहालाय? मा थगायनायनि बाथ्रा बुंखो बिलाय? गावहानो कन्ट्रलाव माइरं फैदों, लोगोसे लायगोन होनबाय, दानि माबा जाम्बासियान खारलाबायबायसो। जागोन ना जायालै बे मानसिजों?